हेल' लोगोफोर खुलुमबायलै गासिबो मोजाङै दं ना? आंबो मोजाङै दं दे। आं नै दा दुगैखांबाय। आं दिनै माने लता दिदि माने लता मांगेशकारनि न'आव थांनो नागिरदों। दा खोथाया जाहैबाय लोगो मोनगोन ना मोना बेसो, एबा लोगो हमहोगोन ना हमहोआ। माने कर'नानि दिन जाहैबायथ', जुदि लोगो हमनो होयो अब्लाथ' आं गोदोनायाव गांसे जोंनि बर'नि आर'नाइखौ होबोगोन। जुदि लोगो हमनो होआ थेवब्लाबो आं गांसे आर'नाइ होबोगोन। बिनि बियादै फिसाया आंजों सिनाखि जाबाय, बे बियादै फिसानि आखायाव गांसे आर'नाइ होबोगोन। जुदि लोगो हमहैयो अब्ला आं नोंथांमोननो भिडिअ क्लिप्स बा फट'फोर हरगोन। सिन्था खालामनाङा, आं नै दा थांनोसै दान्दिसे उनाव। आं लामानि भिडिअजों लोगोसे पुरा लता मांगेशकारनि न'नि भिडिअ एसे नोंथांमोननो देखायगोन। नायबाय था, खालि भिडिअखौ जोबजासिम नाय दे। खुलुमबाय। मुम्बाइ मायानि नोगोर नायनानै ला फ्रेन्ड्स, आंनि लोगोफोर नायनानै ला। ये गिरगांव चौपाटी है। अभी सब बंद है। अभी सब बंद। हाँ, इसके वजह से जा नहीं सकते। अभी सब बंद है, अभी हाँ। सब बंद। चलो इंडिया गेट। ये एरिया को क्या बोलते हैं? बाबला। आं दाहाय न'आव थांनानै बे दावराव दावसिनि सोमोन्दै एसे मोजाङै बुंगोन। नुबायथ' दे नाय, नै हटेल ताज नंगौना नङा? नंगौ, हटेल ताज। नै नायना ला बेसेबां मानसिनि। दाहाय बुंगोन र' आङो हेलेना मोननि खोथाखौ रायलायगोन दा, खोनाबाय? जायखिजाया फोरमान गैयै खोथाफोरखौल' बुंबाय थानाङा दै फंबायमोन। बयबो अनलायना थानांगौ। फोरमान गैयै खोथाफोरखौ दा इउटुबाव होलाबाय, बयबो नुयोना। आरो गुबुन माहारिनि मानसिफोराबो दानिया जोंनि बर' रावखौ रोंनो हमबायथ'। ओंखायनो जानला मेनला दाहो, नङाबा जाथियानो बदनाम जागोन ना फंबायमोन दे। अरे क्या हुआ भाई? क्या हुआ? आ गया, लेकिन अभी तो बंद हो गया ना। हाँ, क्या करेंगे? अरे नहीं जमेगा वो तो। अभी हम तो क्या है, समुंदर का सीन लिए कि नहीं? हाँ समुंदर का सीन लिए कि नहीं? लिया नहीं, अभी जाना पड़ेगा इधर। चलिए दोनों चलो। बंद कर दीजिए। हाँ बंद कर। हाँ नहीं नहीं, सागर का नहीं, सागर। इंडिया गेटा बंद जाबाय, नुवाखिसै। फट' लानोसै दिनै मानसिफ्रा। आं दहाय इन्डिया गेटआव मा बुंनो नागिरदोंमोन लायो, जोंनि फंबाय उन्दै उन्दै फंबाय इउटिउबारफोरखौ मोनसे आर'ज गाबनो नागिरदोंमोन जे जोंनि महरगिरिफोरखौ नोंसोरो जेबो फोरमान गैयालासिनो गाज्रि आखुनि गथ'फोर ओरै होननानै बांसावदो।
माने जोंनि महरगिरिफोरा एसेबां आखु गाज्रिनि मानसि नङा। जोङो बिदा फंबाय बायसा अनलायनानै ज' जिरायना थायो। बेखौनो नोंसोर गाज्रि साननानै गाज्रि आखुनि मानसि जोब होननानै बिदि बुङो। मिथिबाय? जों बिदि नङा, जोंनि महरगिरिफोरा बिदि नङा। जोंनि फंबाय बिनानावफोरा गासिबो मोजां जोब, मात्र जोङो अनलायनानै थायो। आरो आं नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनि, जुदि बिसोरो दुखु मोननानै थानाफ्राव केस होयो अब्ला नोंसोर खारबाबो गनाय नङा। मिथिबायना? ओंखायनो फोरमान गैयै खोथाफोरखौ इउटिउबाव हगारनानै होनो नाङा। आरो बेफोरखौ नायै रायजोफोरा जोंखौ दुखु गाज्रि मोनगोन। गाज्रि मोनब्लाथ' जोंनि सावथुनफोरखौ नायनाय नङा। ओंखायनो आङो आखाइ खबजबनानै नोंसोरखौ आर'ज गाबदो, दिनैनिफ्राय जाहाथे फोरमान गैयै खोथाफोरखौ इउटिउबाव हगारा दै फंबायमोन। थेंक इउ।